जिनाखि गिबि खेबनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'लेण्ड CEM काप खुंदों। बियो जोबोद बाख्नायथाव आरो जिनाखि लाइमोन जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोननि थाखाय जोबोद गिदिरथार मोनसे प्लेटफर्म। दा बे प्लेटफर्मखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बाहायनो बा गावनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय जोङो बेखौ बजबनानै लानांगोन आरो बेखौ जोङो बाहायनांगोन। दा नैबे प्लेटफर्मनि थ्रुयै जोंनो लाइमोनफ्रा BCDC निफ्राय लानानै काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम गासैबो खोलोबाव गेलेनो थाखाय सुजुग मोनदों आरो नैबे जिनाखि इभेन्ट्स जिनाखि मेट्सफोर बेफोरो जोंहा भारत नाङैनो मोनसे लाइभ टेलिकास्ट जाबाय थादों। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव नैबे मेट्सफोरखौ नायगासिनो दङ। दा बेफ्राव नुनानै जोंनि कचफोर जायगायाव थाखोमानानै थानाय कच बिथांमोनहा टेलेन्टखौ स्पट खालामो आरो एनि टाइम बिथांमोनखौ पिकआप खालामनानै लांनानै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु मोननायनिबो मोनसे चान्स थायो। दाथ' नैबे काउन्सिल लेभेलनि प्रग्राम मैयानिफ्राय दतमायाव जागायजेनदों। बिनिफ्राय 15 तारिखआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फाइनाला जागोन। जिनाखि गिबि खेबनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'लेण्ड CEM काप खुंदों। बियो जोबोद बाख्नायथाव आरो जिनाखि लाइमोन जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोननि थाखाय जोबोद गिदिरथार मोनसे प्लेटफर्म। दा बे प्लेटफर्मखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बाहायनो बा गावनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय जोङो बेखौ बजबनानै लानांगोन आरो बेखौ जोङो बाहायनांगोन। दा नैबे प्लेटफर्मनि थ्रुयै जोंनो लाइमोनफ्रा BCDC निफ्राय लानानै काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम गासैबो खोलोबाव गेलेनो थाखाय सुजुग मोनदों आरो नैबे जिनाखि इभेन्ट्स जिनाखि मेट्सफोर बेफोरो जोंहा भारत नाङैनो मोनसे लाइभ टेलिकास्ट जाबाय थादों। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव नैबे मेट्सफोरखौ नायगासिनो दङ। दा बेफ्राव नुनानै जोंनि कचफोर जायगायाव थाखोमानानै थानाय कच बिथांमोनहा टेलेन्टखौ स्पट खालामो आरो एनि टाइम बिथांमोनखौ पिकआप खालामनानै लांनानै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु मोननायनिबो मोनसे चान्स थायो। दाथ' नैबे काउन्सिल लेभेलनि प्रग्राम मैयानिफ्राय दतमायाव जागायजेनदों। बिनिफ्राय 15 तारिखआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फाइनाला